मालायखौ दुखु मोननाय खामानि मावनो नाङा मालायनि खहा जानाय खामानिखौ जेब्लाबो मावनो नाङा नोङो गावनि लोगोफोरखौ जाला माला खुरख्लाबना होनो नाङा नों गावनि लोगोफोरखौ जाला माला बुब्राबनो नाङा नोङो गावनि लोगोफोरखौ जाला माला नारना होनो नाङा बिसोरबोथ' दुखु मोनो ना मोना नोंखौ सोरबा नारना होबा नों गोग्लैया गोग्लैगोन नोंखौ बुना होबा जागोन ना जाया नोंखौ रायबा नों गाबगोन ना गाबा बा नों जुदि गाबगोनबा नोंनि लोगोआबोथ' गाबगोन ना नों दुखु मोनोब्ला बेबोथ' दुखु मोनगोन ना बेबोथ' मानसि नंगौना नङा होमबा गुनजितायाबो बेबि नोंबो बेबि गुनजिताखौ नों मैया खुरख्लाबना होबाय नोंखौबो बिदि खुरख्लाबना होबा नों गाबगोन ना गाबा नों दुखु मोनगोन ना मोना मोनगोन नाथाय बेफोरबायदि खालामनो नाङा नों मिथिस' हायैयाव खालामफ्लांबाय नाथाय मिथिस' हायैयाव जों खालामफ्लांनाय हुदायानोथ' जोंनि गाज्रि जों जायखिजाया खामानिखौ मावनायनि सिगां एसे सानना मावनांगोन आरो साननानै मावोब्लानो जोंनि जेब्लाबो मा जाया नन्दिता गोरोन्थि जायाबा मिस्टेक जाया बुजिबायना नन्दिता नों उन्दै गथ'ब्लाबो एसे आं नोंखौ बुंनो नाजाबाय नों एसेब्लाबो गोसो होदो नन्दिता जास्ट फरायना हाब्लाल' जाया दै फरायनो हानायजों लोगोसे आखलावबो मोजां जानांगोन बाथ्रा राव रायलायनायाबो मोजां जानांगोन मेथाइबो खननो हानांगोन खन्थाइबो लिरनो हानांगोन जेरैबो आखा फाखा जानांगोन जोङो वा नन्दिताया फरायनाल' हाया बियो जोबोद मोजां बाथ्राबो रायज्लायो बियो जोबोद मोजां मोसानोबो हायो बिनि आखल आखुआबो जोबोद मोजां अब्लासो नोङो देनां जुदि इसोरा अनोब्ला IAS जाब्ला अब्लासो साजिगोनलाय नाथाय IAS नि टेबोलाव जना लाना जुदि नोङो मानसिजोंनो मोजां रायज्लायनो रोङा ना आइ आफाखौनो अननो रोङा लोगोफोरखौनो नोङो अननो रोङा अब्ला नों IAS जानालाय मा खामानि जानो बिनोथ' बुंदों नों अनो नाथाय खायसे अननो रोङा जि बुजिबायना नन्दिता नों जोबोद नाथाय नों जा एसेबां रोङो आरोबो बिनिख्रुइ नोंनि गोसोआ गुवार जानांगोन नोंनि गोसोआ मा जानांगोन नन्दिता गुवार जानांगोन गुवार गोसोनि बिखा गुवार जानांगोन बेबायदिखौ मा बुङो अननो रोंनाय मावनो रोंनायखौ मा होनना बुङो नन्दिता बिखा गुवार बुङो मा बुङो बिखा गुवार बुजिबायना नन्दिता बिदिब्ला लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आंनि फिसाजोखौ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंनो नाजाबाय जाहाथे बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो एसे नायनानै एसे खोनासंना लादो आरो बेफोर बाथ्राफोरखौ जों सम मोनोब्ला गावबा गावनि गथ'फोरखौ एसे बुंनो नाजा बिनि अनगायैबो गोबां बाथ्राफोर बुंनो गोनां दङ लासै बैसोजों लोगोसे जोङो बेफोर बाथ्राफोरखौ बिमाया नङाब्लाबो बिफाया बा बिमा बिफा सानैबो गथ'खौ एसे बुंलांनो नाजानांगौ आरो बेबायदि बुंलांनो जुदि नाजायोब्ला नोंथांनि गथ'आ लेखा बिजाबनि गियानफोरखौ माने जोबोद मोजाङै लानो हानायजों लोगोसे सामाजिक जा गियान बेखौबो लानो हागोन आरो सासे गावखौ मोजां मानसि हिसाबै बे सुबुं माहारिनि जा समाज बेवहाय गावखौ सिनायथि होनो हागोन नङाबा नन्दिता बिदिब्ला नन्दिता जोबोद गोजोननाय थाबाय नों जोबोद उन्दै गथ'ब्लाबो आंनि बाथ्राखौ जोबोद मोजाङै खोनासंबाय आरोबो नोङो जोबोद मोजाङै खोनासंनो हानायनि जा गोहो बेखौ जौगाना लानो हानांगोन अब्लासो नोङो मोजां मानसि जागोन दे बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला जोंनि बे फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ फल' खालामना आरो साबस्क्राइब खालामना होनो नाजादो गोजोन्थों जय बर' हारिनि